खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन रामसियारि क्रिएटिभ आइडियास चेनेलाव दिनै मोनसे गोदान आयदा लानानै सावरायनो फैलायबाय। आयदायानो जाहैबाय समाज आरो हारिखौ जौगाहोनायनि खामानिखौ सोर मावनांगौ, सोरहा बिबान दं। दिनै जों नुना मोनो समाजाव सोर थायो। समाजाव थायो मानसिफोर, नखरफोर, गामिफोर आरो आफादफोर। जाय आफादफ्रा समाजनि खामानि मावो बिथांमोना गासैबो जयै समाजनि फोसाबनाय आरो जौगाहोनायनि खामानि मावनो थाखाय बिबान दं। मोनसे समाजाव जाय सुबुंफ्रा थायो बे सुबुंफ्रानो समाजनि थाखाय खामानि मावनांगोन। बै समाजाव नखरफोर थागोन, बै नखरफ्रानो समाजनि थाखाय बा गामिनि थाखाय मावनो गोनां खामानिफोर दं। बिदिनो आफादफोर थागोन, समाजाव गामियाव आफादफोर थागोन, बिथांमोनानो समाज जौगानाय आरो फोसाबनायनि थाखाय खामानि मावनांगोन। सोलोंसालिफोर थागोन, बिथांमोनानो उन जोलैनि गथ' गथायफोरखौ फोरोंनाय, फोलावनाय, गियान होनाय, बुद्धि होनाय बेफोरबादि समाज फोसाबनाय खामानिफोरखौ बिथांमोनानो मावनांगोन। समाजाव थानाय आफादफोर आरो दैदेनगिरिफोर, जाय दैदेनगिरिफ्रा समाजनि खामानि मावनो लुबैयो, समाजनि मोजां सानो, बिथांमोन बादिया बे समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय खामानि मावथारनांगोन। गुबुन जायगानिफ्राय फैनानै रावबो सुबुङा नोंथांमोननि बे जोंनि समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो हानाय नङा। बेनिखायनो जों गोख्रों आफाद थानांगोन, गोख्रों दैदेनगिरिफोर थानांगोन, मावथिफोर थानांगोन, जायफ्रासो समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो हायो। आं मानो समाजनि बागै बाथ्रा बुंदों? मानोना जों समाजाव थायो। जोंनि समाजानो आसोल, जायनि थाखायनो जोङो दिनै दुखु दाहा खस्थ' मोननांगौ जायो। जों रोंनाय, सोलोंनाय बायदिसिना जोंहा गोबां खामानि थायो। थिग बेनिखायनो जोंनि उन जोलैखौ जुदि मोजां खालामब्ला, हारि समाजखौ दानोब्ला जोंनि जायगानि दैदेनगिरिफोर, आफादफ्रा गोबां रल दं। मोनसे आफादखौ जों मोजाङै जाफुंसार खालामनोब्ला बै आफादाव गोख्रों थांखिफोर थानांगोन आरो बै आफादाव मोजां संबिजित थानांगोन आरो मावथि दैदेनगिरिफोर थानांगोन आरो बै समाजनि, बै आफादनि जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना गोग्गो, सैथोबादि आरो मोजां खामानि मावग्रा जानांगोन, गुन गोनां दैदेनगिरिफोर जानांगोन। अब्लासो जोंनि आफादनि जि थांखि बे जाफुंनो हागोन, नङाब्ला जाफुंनाय नङा। बेखायनो आफादखौ लानानै, मोजां दैदेनगिरिफोर लानानै जों खामानि मावनो हायो समाजनि मोजां खामानिखौ। नङाब्ला जोंहा जुदि दैदेनगिरि गैयाब्ला, जोंहा जुदि मोजां आफादफोर गैयाब्ला जों मोनसेबो मोजां खामानिखौ मावनो हाया। जोंनि समाजाव दिनै आलाय सिलायखौ नुना मोनो। मानो जोंनि समाजाव, जोंनि गामिफ्राव मोजां दैदेनगिरिफोर गैया, मोजां गोरों गोराफोर गैया, मोजां आफादफोर गैया, जाय आफादा मोजां नेमखान्थि बानायनानै मोजां खामानि मावनानै समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो हायो। बेनिखायनो जों बेखौ नोजोर होनांगोन, जोंनि गामिफ्राव जों माबोरै मोजां लिडार जोनोम होनो हायो, मोजां दैदेनगिरि जोनोम होनो हायो, बोरै गियान होनो हायो आरो माबोरै मोजां आफाद दानानै बै समाजखौ, बै गामिखौ जौगाहोनो हायो, बेफोरनि बागै जों सिन्था खालामनांगौ गोरों गोराफ्रा। बेनिखायनो आंनि नोजोरा जाबाय, आंनि थांखिया जाबाय बै सेंग्रा सिख्ला जोहोलावफोर जाय जोंनि समाजाव थायो, जाय जोंनि गामिफ्राव थायो, बिथांमोना रेसपन्सिबिलिटि दं। बिथांमोना समाजखौ मोजां मोनोब्ला, बिथांमोना समाजखौ जौगाहोनायखौ जुदि सानोब्ला बिथांमोना नाजानांगोन, खामानि मावनो ओंखारबोनांगोन। बेनिखायनो आं सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरनिसिम बुंनो लुबैगोन, नोंथांमोना गामियाव थानानै, समाजाव थानानै समाजनि खामानि मावनो थाखाय बिबान दं। लिडारा सोर? सोरखौ लिडार बुङो? माबादिखौ लिडार बुङो? जों बेखौ मोनथिनाया मोजां। बै सुबुंखौ जों दैदेनगिरि होननानै बुङो, जाय दैदेनगिरिया मोजां बाथ्रा सानो, मोजां बाथ्रा बुङो आरो मोजां मिजिं थायो आरो जाय दैदेनगिरिया सुबुं माहारिनो एबा रायजो राजाफोरनो मोजां लामा दिन्थिनानै होयो एबा मोजां इयुनखौ दिन्थिनानै होयो, बैबादि सुबुंनि बुंनायफोरखौ, साननायफोरखौ, खामानि मावनायफोरखौ रायजो राजाफ्रा, सुबुंफ्रा गावबा गावनो मोजां मोनो आरो बै सुबुंनि बुंनाय बिथोनफोरखौ रायजो राजाफ्रा गावबा गावनो फालियो, मानियो आरो खामानि मावलाङो आरो बिथांखौ मदद होयो। आरो बैबादि सुबुंखौनो
जों दैदेनगिरि होननानै बुंनो हायो। जिखि जाया मानसिखौनो जों दैदेनगिरि होननानै बुंनो हाया, लिडार होननानै बुंनो हाया। जाय सुबुङा गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै मोजां खामानि मावलांनो थाखाय आगान होलाङो, बैबादि सुबुंखौसो जों दैदेनगिरि होननानै बुंनो हायो। मोजां दैदेनगिरि, गाज्रि दैदेनगिरि बेखौ सोर बुंगोन? बै रायजो राजाफ्रासो, बिथांखौ मानिग्रा फालिग्रा सुबुंफ्रासो बुंगोन। बेनिखायनो दैदेनगिरिया बेनो जाय बयखौबो जयै लानानै मोजां खामानि मावलांनो हायो। दानिया फैदो, हु आर क्वालिटि लिडार्स? सोर क्वालिटि लिडार्स एबा गुन गोनां दैदेनगिरिया सोरखौ बुङो? गुन गोनां दैदेनगिरि होननानै बुङोब्ला जों बुजिनांगोन बै दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिया समाजखौ मोजां लामाजों दैदेनलाङो आरो जाय दैदेनगिरिया समाजनि जेंनाफोरखौ बुजिनो हायो आरो समाजनि जेंनाफोरखौ सुंख'नो थाखाय राहा लामा खालामो एबा राहा लामा खालामनानै होनो हायो। बै दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिया समाजनि जेंनाफोरखौ सुंख'नो थाखाय बयखौबो लानानै जयै सावरायो, बयजोंबो सोंलाय फिनलाय खालामो आरो समाजनि जेंनाफोरखौ सुंख'नो थाखाय, समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय बयखौबो लानानै बिथांखि लायो आरो खामानि मावलांनो नाजायो। आरो बै दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिया रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सोङो आरो बुजिनो नाजायो आरो बे जेंनाफोरखौ सुंख'नानै होयो एबा सुंख'नानै होनो नाजायो। आरो बै दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिया सैथो बाथ्रा बुङो आरो सैथो बाथ्रानि गेजेरजोंनो बेखेवनानै होयो। आरो बै दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिया रायजो राजाफोरजों मोजाङै सावरायनानै गोदै रावजों बेखेवनानै होयो बा मोजां बेबहार खालामो, मोजाङै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो हायो, बेफोरबादि दैदेनगिरिखौनो जों गुन गोनां दैदेनगिरि होननानै जों बुंनो हायो। बेनिखायनो जों बयबो दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनगिरि जानो नाजायोब्ला मोजां, जाहाथे जों समाजनि मोजां खामानिखौ मावलांनो हायो। आफाद एबा गौथुम होननानै बुङोब्ला जों बुजिनांगोन बे मोनसे दाथाय, जाय दाथायखौ गोबां सुबुंफ्रा ज' लोगो नांनानै दायो आरो बै दाथायनि गेजेरजों बै सुबुंफोरखौ ज' खालामनो हायो आरो बै दाथायनि गेजेरजों मोनसे थि थांखिफोरखौ मावफुंनो थाखाय ज' जानानै खामानि मावलांनो हायो। जों मोनसे गौथुम एबा आफाद होननानै बुङोब्ला बुजिनांगोन बेहाय गोबां सुबुं थागोन, गोबां मावथिफोर थागोन, गोबां मेम्बारफोर थागोन आरो बे गोबां सुबुंफोरखौ लानानै मोनसे आफाद एबा गौथुम जायो। आरो बे आफाद एबा गौथुमखौ जों सासे मानसि हिसाबै जों हमनो हायो आरो बेखौनो जों लिगेल पार्सन एबा आयेनारि सोदोबाव मोनसे मानसि होननानै जों बुंनो हायो। बेखायनो मोनसे गौथुम एबा आफाद होननानै बुङोब्ला जों जोबोद गोहो गोनां, बोलो गोनां, पावारफुल होननानै जों साननो हायो। मानोना बेहाय गोबां सुबुं थागोन, गोबां सुबुंनि बोलो गोहोफ्रा थायोब्ला बे आफादा गोख्रों जागोन। बेनिखायनो मोनसे आफादा, मोनसे गौथुमा जुदि जाफुंसार जानोब्ला बै आफाद एबा गौथुमनि मावथिफ्रा, दैदेनगिरिफ्रा गुन गोनां जानांगोन, आखल गोनां जानांगोन, गियान गोनां जानांगोन, बुद्धि गोनां जानांगोन, अब्लासो बै आफादा, गौथुमा जाफुंसार जानो हागोन। बेनिखायनो बे आफादखौ जुदि साक्सेसफुल खालामनोब्ला, देरहासार खालामनो, बे आफादनि नेमखान्थिया गोख्रों जानांगोन, गोख्रों थांखि मिजिं थानांगोन आरो गासैबो नेमखान्थिनि गेजेरजों, डेम'क्रेटिकनि गेजेरजों बे आफादखौ सालायनो थाखाय दैदेनगिरिफ्रा साननांगोन बयखौबो जयै लानानै गावजों गाव हिंसा हिंसि एना एनि गैयाजासे खामानि मावलांनो नाजायोब्ला बै आफादा जाय थांखि लादों बे थांखिखौ जाफुंसार खालामनो हागोन। नाथाय गुन गोनां जुदि दैदेनगिरि गैयाब्ला, मोजां जुदि मावथिफोर गैयाब्ला, सेंग्रा सिख्ला जोहोलावफोर बादि जुदि बोलो होनानै गोसो होनानै खामानि मावग्रा गैयाब्ला बे आफादा मोजां लामाजों थांनाय नङा। बेनिखायनो जों मोजां दैदेनगिरि, गुन गोनां दैदेनगिरि जोंनो नांगौ, मोजां मावथि जोंनो नांगौ। जोंनो बेसेबां दैदेनगिरिफोर नांगौ? हाउ मेनि लिडार्स वी निड? जोंनि समाजखौ, हारिखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय जोंनो बेसेबां दैदेनगिरि नांगौ? मोनसे समाजाव गोबां खामानिफोर थायो, फोसाबनो गोनां, मावनो गोनां। बेनिखायनो जोंनो सानथ्र'हायै खामानिफोरखौ मावनो थाखाय सानथ्र'हायै दैदेनगिरिफोरनि गोनां जानो हागौ। जेरै मोनसे गामियाव फिसा गामिब्ला दैदेनगिरिफ्रा जोंनो खम नांगोन, गेदेर गामिब्ला जोंनो बुरजा दैदेनगिरिफोरनि गोनां जानानै फैगोन। बिदिनो समाज एबा गामि मोनसेखौ फोसाबनो थाखाय मोजां दैदेनगिरि
गामिनि दैदेनगिरि जों नांगोन। मोनसे आनसलिक समाजखौ फोसाबनो एबा बैनि खामानि मावनो थाखाय जोंनो मोजां आनसलिक दैदेनगिरिफोर नांगोन। आरो मोनसे गेदेर जिल्ला समाजखौ फोसाबनो थाखाय जोंनो दैदेनगिरि नांगोन जिल्ला थाखोआव। आरो बेफोरबादिनो गासै समाजखौ जौगाहोनो आरो फोसाबनो खामानि मावनो थाखाय जोंनो बेसेबांबा गिदिर गिदिर गोरों गोरों समाज सिबियारि दैदेनगिरि, गुन गोनां दैदेनगिरि जोंनो नांगोन। बेनिखायनो जोंनो बेसेबां दैदेनगिरि नांगौ बेनि हिसाब गैया। जोंनि समाजा जुदि जोबोद गिदिरब्ला बे समाज गिदिरनि थाखाय खामानि मावनो सानथ्र'हायै जोंनो दैदेनगिरि गोनां। गामि लेभेलावनो दैदेनगिरि नांगौ, स्कुल लेभेलाव दैदेनगिरि नांगौ, न'खरावबो दैदेनगिरि नांगौ। न'खरखौ मोजां सालायनो थाखाय आनसलिक लेभेलावबो गुबुन गुबुन जेंनाफोर थागोन, बेफोरखौ सुंख'नो थाखाय जोंनो दैदेनगिरि नांगौ। जोंनि समाजाव सानथ्र'हायै जेंना दङ। सानथ्र'हायै जेंनाफोरखौ जों सुंख'नो थाखाय सानथ्र'हायै जोंनो दैदेनगिरि नांगौ। एखे रोखोमैनो जोंनो सानथ्र'हायै जोंनो आफादनिबो गोनां जाना फैनो हागौ। बेनिखायनो जोंनो दैदेनगिरि नांगौ। जोंनि समाजाव थोजासे दैदेनगिरि गैयैनि थाखाय जोंनि समाजा दिनै जौगानो हायाखै, फोसाबजानो हायाखै। बेखायनो जेंना आरो जेंनाजों जोंनि समाजा गफबनानै दङ। दानिया फैदो, हाउ मेनि अर्गानाइजेसन्स वी निड। जोंनि समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय बेसेबां आफादफोर एबा गौथुमफोरनि गोनां जायो? साननानै नायदो, जोंनि समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय बेसेबांबा रोखोमनि हाजार हाजार खामानिफोर दं। जाय खामानिफोरखौ मावनो थाखाय मोनसे मोननै अर्गानाइजेसना मावफुंजोबनो हाया। बेनिखायनो जोंनि समाजाव हाजार हाजार खामानिफोर जुदि दङब्ला जोंनो हाजार हाजार आफादफोरनि गोनां जानो हागौ। एखे रोखोमैनो हाजार हाजार दैदेनगिरिफोर जोंनो नांगौ जानो हागौ। बेनिखायनो जों बुंनो लुबैयो, जोंनि समाजाव जेसेबां खामानि दङ बेफोरखौ मावनो थाखाय जोंनो हाजार हाजार एबा गोबां रोखोमनि आफादफोर नांगौ। नाथाय मोनसे बाथ्रा बे, गोबां रोखोमनि आफादफोर जोंनि समाजाव थायोब्लाबो बै आफादफ्रा गावजों गाव नांलाय खमलाय, हिंसा हिंसि, एना एनि जानो मोननाय नङा। थांखिफ्रा गुबुन गुबुन खामानि मावनायनि जानांगौ। थांखिफ्रा गावजों गाव सौग्रावलायनाय जानो नाङा। बेनिखायनो जों बुंनो हायो, समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनो थाखाय गोबां जेंनाफोर दङ। माने गोबां खामानिफोर दङ। गोबां जेंनाफोरखौ सुंख'नो थाखाय गोबां जोंनो दैदेनगिरिफोर नांगौ आरो गोबां जोंनो आफादफोर नांगौ। बेनिखायनो गेदेर समाजनि थाखाय गेदेर गेदेर आफाद नांगौ। फिसा समाजनि थाखाय फिसा फिसा आफादफोर जोंनो नांगौ। बेनिखायनो जों समाजखौ फोसाबनो आरो जौगाहोनोब्ला जोंनो सानथ्र'हायै आफादफोरनि गोनां जायो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, सेंग्रा सिख्ला जोहोलाव नोंथांमोन, आं बे भिडिअनि गेजेरजों मोगथाङाव खामानि मावनो हानाय बादि बाथ्राफोर बुंलांनो नाजागोन। बेखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। आरो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो गोनां दङब्ला, बुंनो गोनां दङब्ला कमेन्टआव लिरनानै हर। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना जुदि समाज आरो हारिखौ मोजां मोनोब्ला एबा समाज आरो हारिनि खामानि मावनो लुबैयोब्ला बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय गोनांथार होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोना बे रामसियारि क्रिएटिभ आइडियास चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो गुबुनफोरनोबो राननानै हर, जाहाथे गुबुनफ्राबो बे मोनथिगोनां बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। बयनिबो जै जाथों। खुलुमबाय।